खुलुमनाय थाबाय। दिनै जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि दिकियाजुलि हालामनि सिङाव थानाय बाटासिपुर ओनसोलनि 5 नं थुरिबारिनि मोनसे न'खराव गोरिब न'खराव मोनसे बिराद गिदिर जेंना जादों। रायजोफोर अननानै गासैबो बर' रायजोखौनो दिनै बे न'खरखौ एसे सापर्ट हरनो थाखाय गिबियावनो आर'ज गाबनाय थाबाय आरो लोगोसे दिनै बड'लेण्ड निउसफोरनिसिमबो आर'ज गाबनाय थाबाय। दिनै बे न'खरनि हालोदा जोबोद गाज्रि। बेंगालराव तामिलनाडुआव खामानि मावनो थांनायाव बयलार कम्पानियाव खामानि मावहैदोंमोन सासे बिक्तिया न'खरनि एसे रां रुफानि आंखालाव। दायो बे बिक्तिया जतिन बसुमतारी, बियो तामिलनाडु मेडिकेल कलेजाव दङ। दा बिनि हालोदा जोबोद गाज्रि। दा बेखौ नायनो थाखाय न'खरनि हालोदा फैसानि थाखाय जोबोद आंखाल जानानै फैदों। न'खराव फैसायानो जोबलांनाय जाबाय। दा बेनिखायनो अननानै रायजोफ्रा एसे एनै अनसुंथाइ होयोब्ला मोजां जागौमोन। मानसिखौ आसामथिं लाबोनानै नायफैयोब्ला हामनायनि राहायाव दङ दाबो। बै मेडिकेल कलेजाव थानाय गासैबो डाक्टारफ्रानो हिन्दी भाषा रोंजोबा, तामिल भाषासो। बेनिखायनो जोबोद प्रब्लेम जादों। रायजोफोर अननानै बयबो जि हायो थाइसे थाइनै अनसुंथाइ होलायदो। दिनै बड'लेण्ड रादाबजोंनो जों बेखौ फोसावनाय जाबाय। लोगोसे आरो बिटिआर सरकार जोंनि बर'निनो सार प्रमद बर' सार आरो फेरेंगा सारमोनखौबो खावलायहरनाय थाबाय। अननानै बाटासिपुर ओनसोलनि जों दिकियाजुलिनि 5 नं थुरिबारिनि जतिन बसुमतारीया तामिलनाडुआव खामानि मावनो थांनायाव जोबोद बेरामजों भुगिनानै दङ। बिथांखौ आसामसिम लाबोनो हानायमोनब्ला हामनायनि राहायाव दङमोन। सारमोनखौ अननानै बे न'खरनि गोरिब न'खरखौ नायनानै एसे अनसुंथाइफोर हरोब्ला गोजोननाय मोनगौमोन। दिनै बुंनो थाङोब्ला बिहाव जों मालिकआथ' बर' हारिनि जेरै बड'लेण्ड निउसखौ दैथायहरनो हाग्राफोरनिसिम जोंनि बे 5 नं थुरिबारि गामिनिफ्राय जों रायजोनि जानानै साबायखर थाबाय। लोगोसे जोंनि सारा बर' हारिखौ आं मोनसे खावलायनो सानदों।
जाहाथे दिनैनि बे जोंहा मादैनि न'खराव मोनसे जाब्रबथाय बिराद गिदिर मोनसे जाब्रबथाय जानानै आदैया तामिलनाडुआव गोब्राबैनो लोमजानानै बिनि खर'खौ सिन्थाय अपारेसन खालामनो गोनां जानानै दङ आरो दा हालोदाबो जोबोद गाज्रि। लोगोसे न'खराबो बेफोरखौ नायनो थाखाय एकदमबारे अबस्था गैया। लोगोसे रायजोनि हायावसो थालायलायनाय अबस्था। बिनि थाखायनो रां रुफानि बेलायाव जेबो बिस्रा राहा गैया। बे बेलायाव आं जोंनि बर' हारि हिसाबै दा दिनै मादैनि जिथु हालोदखौ नायनानै जि एसे रायजोफ्रा बर' हारि होननानै साननानै जि एसे थाइसे थाइनै 10, 20, 50, 100, हाजारसे सोरबायदि जाथिखौ साननानै हारिखौ साननानै जि एसे दान बान्था होनो हायो मादैनि न'खरखौ रैखा खालामनो थाखाय, आं बेखौनो जोंनि बर' हारि बयबो अनसायगिरि बिथांमोननिसिम एसे रायजोनि जानानै आं एसे खावलायदेरनानै लोगोसे मादैनि न'खरखौ रैखा खालामनो थाखाय आं बेखिनिसिम नैबे जोंनि बड'लेण्ड निउस दैथायहरग्रानि जुनै बर' हारिखौ एसे खावलायनानै आं दिनै बेखिनिखौनो खावलायदेरबाय आरो। गोजोन्थों।